मोजाङानो बेयाव बेब'हार मोनसे दखान खुलिदों जोंनि खाथि खालानि मानसिफ्रा गोजानाव थाना बायस्लायस्लाय बेयावनो बायनो हागोन थांलाय फैलाय माने भाराफ्राबो खमायगोन गगोन आरो बिराद मोजां गथै गावलिया मानसिफ्रा फैनानै बेहाय जमा जाफैयो बिजनेस प्लेस आरो बिजनेस प्लेस नङा होमबा गुरियावमोन ओमफ्राय दा खोदोमगुरि थिनियालियाव फैबाय आरो हाई स्कुल थिनियालियाव हेलौ लोगोफोरना गोदान माने मोजां खौरां आङो दायो दंफैयो नैबे खोदोमगुरि आमगुरि होननाय गामियावहाय बेयावहाय जोंहा दायो मोनसे दखाननि अपेनिं आरो ए साराबो दासो फैदों सारजोंबो दा एसे रायलायगोन र' आङो साराबा इयाव मानो फैखो दा दखाननिसो अपेनिं जानो फैखो ना मानो फैखो दा सारजों रायलायगोन र' आङो बे जाहैबाय जोंहा खोदोमगुरि आमगुरि बे जाहैबाय गगामुग हालामनि सिङाव थानाय खोदोमगुरि गामियावहाय आमगुरि गामियावहाय एकदम नैबेयावहाय जाय बृहस्पतिबार हाथाय ओमफ्राय ओरैजाय ओजोंहाय फैगोन बै खोदोम माबानिफ्राय उगुरिनिफ्राय ओरैजाय फैनाय बे लामा ओमफ्राय नैबे जाहैबाय बेयाव बृहस्पतिबार हाथाय जागोन बेयावहाय ओमफ्राय बे जाहैबाय दखान आरो बेयाव गासिबो दखान ओमफ्राय नैबेयावहाय मोनसे दखान गोदान बानायदों दखान गोदान माने बिस्रा माने सिगाङाव अलरेडि बेलेगाव दंमोन दायो माने बेवहाय गोदान फैबाय आरोखि दखाना बे जाहैबाय एखेबारे माने नोंथांमोना जुदि नांगौबा मोनगोन आरोखि मोजां मोजां कालेक्सन बेवहाय नै माने देलायग्रानिफ्राय लानानै सफैनो आंबो मिथियामोन आंना माने अफिसा बेयावनो खाथियावनोखा नालाय माने मोजां मोजां कालेक्सन मोनगोन बेयाव जाहैबाय माने माखासे बांसिन गाननाय जोमनायफ्रा जाहैबाय बर'नि ट्रेडिसनेल ड्रेसखौल' मोनगोन आरोखि नैयावनो अलरेडिखा ओमफ्राय बेयाव माबायदि डिजाइनथ' मोनगोन आंथ' बिनि सायाव बारा आइडिया गैया थेवब्लाबो गोदान हिसाबै दायो दासो अपेनिं नालाय बिसोरबो अपेनिं जाग्रासो खोमा ना एथ' बुजिला आं रायलायनायखौ दा इसोर रायलायगोन र' आङो ओमफ्राय नैबेयाव माखासे रेडिमेडबो मोननाय जायो जायगायाथ' जाहैबाय बे एखेबारे प्रपार मा होनो बेखौहाय आमगुरि ना आमगुरि ना प्रपार आमगुरि इसोर जाहैबाय गासिबो माने दिनै दखाननि अपेनिंनि इसोर माने आलासिफोर जाहैबाय सारखौबो लिंहरदोंमोन नामा लिंहरदों सारा जेनेबा मा बुंनो सानो दा मोजाङानो बेयाव बेब'हार मोनसे दखान खुलिदों जोंनि खाथि खालानि मानसिफ्रा गोजानाव थाना बायस्लायस्लाय बेयावनो बायनो हागोन थांलाय फैलाय माने भाराफ्राबो खमायगोन गगोन आरो थारमाने ओमफ्राय जायगा मोजां गथै गावलिया मानसिफ्रा फैनानै बेहाय जमा जाफैयो बिजनेस प्लेस आरो बिजनेस प्लेस नङा होमबा ओमफ्राय जेनेबा बे नैबे आमगुरिया जेनेबा बेफोरबायदि दखान बा बिदि ग्र' जानाया ओरैनो खै बोसोरसो जाखो बेहायथ' पुना 3-4 बोसोर जाबाय 3-4 बोसोर बेबायदि आरोना তাকে আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ যে মাৰ্কেটৰ ওচৰতে এনেকুৱা এটা অনুষ্ঠান তেওঁলোকে পাতিব লৈছে আমি ভাল পাইছোঁ গতিকে এনেকুৱা অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান পাতিলেহে আমাৰ অনুষ্ঠানবিলাক বেছি ডেভেলপ হ'ব আৰু খুব মাছমৰীয়াতে এইবাৰ পাতিব লৈছে আমি তেখেতৰ পক্ষে ফালৰ পৰা আগবঢ়াইছোঁ প্লেচটো কৈ দিব অলপ প্লেচটোতো এতিয়া আমগুৰি তিনিআলি বুলি বিখ্যাত হৈ আছে হ'লেও আমাৰ সপ্তাহী বজাৰৰ ফ্ৰণ্টতে হোৱাৰ কাৰণে এইটো সংলগ্ন হৈছে গতিকে বৃহস্পতিবাৰ বজাৰে কাষ বুলি ধৰিব লাগিব আপোনালোকৰ ইয়াত কি পোৱা যাব ইয়াতো আমাৰ সকলো ধৰণৰ বয় বস্তু পোৱা যাব কোনো ইয়াৰ অভাৱ নাই অল গোটেই যত যিমান লাগে সামগ্ৰী সকলো ইয়াত পোৱা যায় ঠিক আছে আচ্ছা বাইদেউ জৰা লাইন ৰ বাইদেউজোंहाय বাইদেউ লগত অলপ কথা পাতিম চাগে খোৱাত ব্যস্ত বাইদেউ হ'ব হ'লে नैबे जाहैबाय मालिका आदाजों एसे रायलायनोसै खोमालै आदा फैदो मा बाजैजों आदसा जोंनि बादिया इसोरलाय मानो नोंसोर हाजिरा फैदों ना मादों हाजिरा नङा नैबे जाहैबाय बाजैया गय खावनायाव मुखुब ओमफ्राय ओरैजाय मा जादोंलै नालेंखर आदसा नोंलाय माबाफोर बुंनो सानो नामा दिनैहाय दखान गोदानावहाय माबायदि जागोन जायगाफ्रा माबायदि बुंथ'ला खोमा ना आब' मा बुंगोन दा दिनैहाय दखाना सोरनि आं जेबो बुंथ'ला दखानालाय जोंहानि बिजावजालि उन्दैसिननि बिबोनां उन्दैसिननि आदसा ओमफ्राय जेनेबा बेयावहाय जा जेनेबा दखानाथ' गोदान जाहैबाय मा कालेक्सन मोननाय जागोन बेखौल' एसे दिन्थिहरदो दख'ना गामसा बर'नि गाननाय जोमनाय ड्रेसखौ मोनजोबगोन सेन्देल मोनगोन मुजा जुथा बिदि आरो मुनुहारि मालफोरबो मोनगोन आदसा ओमफ्राय जायगाफ्रा माबायदि जागोन नोंनि बायदिबा जायगायाथ' मोजाङानो जागोन मोजां जागोन होननानैनो दखानखौ बेहाय लाबोदों मोजाङानो जायगाया आं ओरैजाय बाजिजों एसे रायलायनोसै नोङो बेफोरखौ दोनदो नोङो दखानखौ इयाव मानो लाबोखो बेखौल' नांगौ दा बेफोरनो होथ'लै बेफोरखौ मा थोर जालायसै दखानियालाय माबा थोर सोलाय दखानिया जोलायफोर जानांगौ जाखो मानो रायलाया आं साहा लोङाना
साहा लोङा मेथाइ जाग्राखौ आइदिया हाब बिखौ लाबावसै आइदिया नङा देलाय बाजै नोङो जेनेबा दखानखौ बेयाव मानो लाबोनो गोनां जाहै बेखौ नांगौ आं दा दखाना गोजामा सोलिलाना बारा मानोहाय मानो सोलिला हाथाय फैबाय नालाय बेयाव आच्छा ओमफ्राय ओजोंहायलाय ओजोंहाय खम जाबाय ओमफ्राय दा जेनेबा नोंनावहाय बेयाव मा मोननाय जागोन बेखौल' दिन्थिहर आंनाव दा सेन्देलबो मोनगोन दख'नानिफ्राय मोनगोन गथ'फोरनि गाननाय जोमनाय बेनिफ्राय बिदिनो क्रिम बेनि फारसे थागोन आरो ओमफ्राय दा जेनेबा गोदान बोसोरनि बाथ' फैबाय दं नैबे जानुवारि बिनि माबाफोर कालेक्सन गोदान कालेक्सन फैदों नामा नोंनाव दाहान्दि फैथ'वाखै बार' फैगोन थेवब्लाबो जायगाखौ दिन्थिहरदो जेनेबा दखाना बैयावमोन दायो बे जायगायाव फैबाय फैनिफ्राय बेयाव होनना खिथानांगौ सिगाङावथ' उगुरियावमोन ओमफ्राय दा खोदोमगुरि तिनिआलियाव फैबाय आरो हाइ स्कुल तिनिआलियाव दा जेनेबा नोंनाथ' पुराना कास्टमारफोर थायोना बिसोर मिथियाबो जानो हागौ ना नङा होमबा बेबायदि आरो खोथा आरो मा जाहैबाय गासिबो बिसोरो जाहैबाय बबे जायगानि मानसि आंथ' मिथिला थेवब्लाबो आं एसे खिन्थिनोसै आरो जायगाखौहाय जिरायनानै बुंसै खोदोमगुरिनिनो आङो दायो नैबेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनोसै बे जाहैबाय जोंहा बाजैनि दखाना सिगाङाव दंमोन उगुरियाव माने माखासे मानसिफोरा दखानखौ फैनानै आन्दायफैनो हागौ दायो माने दखाना दिनैहाय बेयावहाय अपेनिं जाबाय दिनैनिफ्राय माने बेयावनो दैलि माने अपेना जाबाय थासिगोन नैबे खोदोमगुरि आमगुरि बे उइकलि मार्केटनि खाथियावनो नांजाबखानाय आरो ना बेवहाय मोनसे तिनालि दङ बेखौनो बुङो जाहैबाय खोदोमगुरि आमगुरि बेयावहाय दिनै बाजैया बा आदाजों बाजैजोंहाय दखान होनाया बिराद बोसोर जाबाय बिथांमोना दंमोन उगुरियाव नाथाय बे उगुरियावहाय दिनैसिम माने मा खारननि थाखाय बे उगुरि तिनालिया जोबलांखो मानो बिदि बायलांखो बिनिथ' रावबोथ' मिथिला बा सोरबाफ्रा मानि थाखाय बायलांदों मादों बा दखान होग्राफ्रा एसे मिथिगौमोन थेवब्लाबो मोनसे समावहाय बे उगुरि तिनालियावबो बिराद मोजां सोलिदोंमोन आरो ना ओमफ्राय दायो मा जाहैबाय मोनसे समावहाय मानि थाखाय बेफोरबायदि बायलांखो मालांखो बेखौथ' जेबो मिथिला थेवब्लाबो बाजैमोनहा नैबेयावहाय दा बे आमगुरि होननाय जायगायावहाय दखानखौ अपेनिं खालामबाय आरो जुदि सोरबाफ्रा नांगौ जायोब्ला नैबे बाजैनि दखानावनो मोनसिगोन माने बर'नि माखासे ट्रेडिसनेल ड्रेस आरो जेनेबा गामसा दख'ना बा नोंनि बे रेडिमेड गस्ला लंपेन्ट बा बुंबावदों दानिफ्राय माबा पाउडार बा माबा थाव बायदिसिना देलायग्राफोरबो मोनोनो जाहैबाय आरो बेखौनो आं दिनैहाय नैबेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै फैनाय बेनो जाहैबाय जे आंबो मिथियामोन जे आदाया जे बेयाव दखानखौ लाबोबाय बा बाजैमोना लाबोबाय खिन्थु आङो अफिसनिफ्राय फैबाय थानायाव नैबेयावनो नुनायखाय आङो हाबबाय हाबनानै बेखौनो सानबाय आङो भिडिअखौनो एसे बानायलांसै खोमानाय जाहाथे सोरबाफ्रा मिथियाबो जाहाथे मिथिनानै बा नैबे आदानि बा बाजैनि दखानाव हाबफैयो आरोखि आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लायक शेयार खालामनो होबानो जाबाय अके बाय बाय